मेम'रियाव माने डिलिट जाबाय। हेलौ नमस्कार खुलुमबाय बयनिसिमबो गोदान बोसोर रंजालि बैसागु बोथोरनि बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरबाय। नै दायो जोङो नेपाल हादरनि मेटसि समाज सिबियारि आफादनि अफिसाव सफैबाय। नैबेनो तिनताला दायो नैबे गारिजों फैदोंमोन। दायो नै थांसिगोन। बयथिंजाय दिनेशआ खामानि मावगासिनो नै एसे जायगा साफा खालामदों। ओमफ्राय दा नै बेयाव बिथांमोननि बाथौ बेयाव माइनाव बिथा दङ। दिनै नेपालनि फिरफिला आरो बिसिनि मेटसि कमिउनिटि समाज सिबियारिनि मोनसे फिरफिला आरो जोंनि बाथौनि फिरफिला बिर होनायनि थाखाय एसे साखाफारा जागासिनो। बिथिंजाय लाहार फाहार खालामगासिनो। बिथिंजाय माखासे फ्लेग हस्टिंनि थाखाय बेयाव थाग थियारि खालामगासिनो आरो बिथिंजाय बाथौ फुजानि थाखाय थाग थियारि खालामगासिनो। नायनो हागोन नोंथांमोना नै बेयाव बिथांमोननि दैदेनगिरि मेटसि समाज सिबियारि आफादनि माखासे दैदेनगिरि आरो जोंनि उदालगुरि जिल्ला माजबाटनिफ्राय सफैनो हानाय माखासे समाज सिबियारि दैदेनगिरि बिथांमोना दङ। बिथांमोना खामानिखौ मावगासिनो दायो। बेयाव फिरफिला मा अन्थाइ गोजा हाया। Lekker. Gewoon toch. Zabaयलै आइ जाबायबो बे खनसे आराम होबावदो। जाबाय नेपालनि बाथौ। ओमफ्राय बिथिंजाय नै आबौआ फुजा होनो थाखाय माखासे जगार रेडि खालामदों। दायो बेवहाय गाराम फुजा होगासिनो। नेपाल हादरनि गाराम फुजा होनाय बियो। फुजाया जोब्बाय ना? दायो बाथौ फुजा होखांबाय। दायो नै बेयाव फिरफिला बिरहोनो थाखाय गासिबो रेडि जाजोब्बाय। दायो दसे उनाव फिरफिलाखौ बिरहोसिगोन। नोंथां बिथांमोना बाथौ खुलुमदों। नायनो हागोन नोंथांमोना गावनि बाथौ खुलुमनाय। दा बे फारसेथिं जोंहा फिरफिला बाथौ जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि फिरफिला बिरहोनायनि थाखाय जगार खालामदों। दा बे जाबाय जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि फिरफिला। नैबे गेजेरनिया जाबाय मेटसि समाज सिबियारि आफादनि फिरफिला। ओमफ्राय बिथिंजाय लास्टाव मोनसे दंबावो बे जाबाय नेपाल हादरनि फिरफिला। बेयाव बिथांमोना बिरहोगोन मोनथाम फिरफिला।
2081 नेपाल विक्रम सम्वत 2081 साल आरो बैसागु बोथोर फालिनाय दिनै बैसाग मासनि 2 गते नेपाली 2 गते दिनैहाय गिबि गिबियावनो गेजेराव बयखौबो खुलुमबाय आरो जों बे देवबारनि बे साइदुं नुजाफैनायनि समाव जों दिनैहाय आसाम नेपाल आरो ज' जानानैहाय बैसागु जोंनि मेचे समाज सिबियारि आफादनि सेन्ट्रेल भवनाव जों भवननि सिथ्लायाव जों दिनैहाय बे बैसागुनि नामाव फ्लाइ होस्टिं कार्यक्रम दोनदों नेपाल हादराव थानाय मेचे समाज सिबियारि आफादनि बड'नि राव कालचारफोरा जौगालांथों नेपाल हादराव थानाय मेचे समाज सिबियारि आफादनि कालचार आरो धर्मफोरा जौगालांथों धर्ममा जौगालांथों बिरबाय अखोरां साया मोनबा गाबनि फिरफिला खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गोदान रंजालि बैसागु बोथोरनि आंनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोबाय रायजोफोर जोङो थांनाय 5 एप्रिल खालिनो नैबे नेपाल हादराव दंफैयो जोङो थांनाय 5 एप्रिल खालिनो फैनानै नैबे जाफा डिस्ट्रिक्टआव जों दंफैयो जाफा डिस्ट्रिक्ट मेचे नगर बेयाव थानाय जिथुनाखि अल मेचे समाजनि बे गाहाय मावखुलि दिनै फुंनि समनिफ्रायनो बेयाव मोनसे हाबाफारि जादों रंजालि बैसागुखौ सोमोन्दो लानानै जिथुनाखि नेपाल हादराव थानाय जा फिरफिला जिथुनाखि सानसे समनि नेपाल हादरनि जा मा होनो बारग' एमपि कुमारी नेटसे बिथां आब'आ नेपाल हादरनि जिथु फिरफिलाखौ फुंनि समाव गिबियै बिरहोनाय जादों बेनिफ्राय नैथियाव बिरहोदोंमोन बे नेटसे नगर ओनसोलनिनो मानगोनां राजकुमार मेटसे बिथाङा बिरहोदोंमोन अल मेचे समाज सिबियारि आफादनि बे फिरफिलाखौ गतिके बेजों लोगोसे जों आसामनिफ्राय फैनाय उदालगुरि जिल्ला माजबाद बियाबनि गासै जेनाखि खेराइ हान्जाजों लोगोसे जोंनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बिथांमोनजों थांनाय 5 एप्रिलनिफ्राय जों खौसे जानानै दङ आरो बे नेपाल ओनसोलाव थानाय जोंनि माखासे बर' माहारिफोरा गावनि जिथुनाखि धर्म संस्कार बेखौ बावलांनो हमदोंमोन मोसानाय मुसुरनाय बिथांमोना माने रोंथारामोन आरो लोगोसे बर' रावखौथ' सिबिनो बिथांमोना रायज्लायनो बिथांमोना रोंथारामोन गतिके जों थांनाय 5 एप्रिलनिफ्रायनो नै दिनैसिम जोङो बे नेपाल हादरावनो दङ आसाफारिजों आरो साननैसो जों नेपाल हादरावनो थानानै जों गुबुन गुबुन गामिजों गिदिंगोन दा रायजोफोर दिनै जोङो जिथुनाखि आसामनि सिङाव थानाय जिथुनाखि बर' माहारिफोरा बाथौ धोरोमखौ सिबिनानै जेरैबायदि जोङो बे बैसागखौ जेरैबायदि जोङो गाजा गोमजायै फालिदोंमोन नैबे नेपाल हादरावबो जोंनि हान्जाया नेपाल हादरनि माखासे दैदेनगिरि आरो लोगोसे मेचे समाजनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनखौ ज' लानानै बे मेचे समाजनि जिथुनाखि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनिफ्राय जोङो कालेक्ट खालामनानै नै बिथांमोनखौ जोङो मोसानाय फोरोंदोंमोन आरो बिथांमोननि जिथुनाखि साननैसोनि गेजेरजों मोसानाय जा हाबाफारि जों फोरोंनायनि उनाव नै नेपालाव थानाय मेचे जिथुनाखि बर'फोराबो दिनै बर'नि जा मोसानायखौ दिनै जों दिन्थिफुंनो हाबाय दा रायजोफोर जोबोद मोजां बाथ्रा बेफोरो दिनै बिथांमोना हयथ' बेबायदि रायज्लायनो रोङामोन बेबायदि हयथ' मोसानो रोङामोन बेबायदि दामनाय देनायखौ बिथांमोना दामनो देनो रोङामोन दिनै जों बेयाव जे 14 सान थाफैनाय लोगो लोगोनो बिथांमोनखौ जोङो गामि गफा गफा हाबनानै गावनि जिथुनाखि बाथौ धोरोमनि फारसे जोङो गोबां जिथुनाखि माखाल फान्थाल आरो लोगोसे गामबुरा जायखौ जोङो दौसि दौरि आरो आसारि बिथांमोनखौ फोसावगिरि बिथांमोनखौ होनदों बिथांमोना दा गतिके बिथांमोनखौ जों लोगो हमनानै बे नेपाल हादरनि सिङाव थानाय
मेत्स समाजखौ जों माबोरै बाथौ धोरोमखौ जों पुनर माने जों साग्रिद खालामनानै जों जायखौ सिबिहोनो हायो बेनि फारसे जोङो सानाव जोङो मोसानाय मुसुरनाय फोरोंनाय हाबाफारिखौ जों लादों आरो लोगोसे मोनाबिलिनि समाव जों आर'ज खालामदों आर'जखौ जों माबोरै रोखोमै खालामो आरो लोगोसे आर'जनि गेजेरजों जों मा हाबाफारि लायो आरो लोगोसे बे हाबाफारिफोरखौ जों माबोरै मावफुङो बेफोरनि फारसे रोखा रोखा फोरोंनानै नै बिथांमोना मेत्स समाजनि जा दैदेनगिरिफोर बिथांमोनाबो जोंजों गोबां हेफाजाब होदों आसा फारिदों बिथांमोना जोंखौ खावलायदों दिनैनि बे जिथुनिखि जोंनि आसाम आरो जिथुनिखि जा बड'लेण्ड बिटिआर आरो जिथुनिखि जोंनि नेपाल बे जिथुनिखि बे सरजाबनाय हाबाफारिया जाहाथे उनफोरबो जों मोजां जाथों आं खावलायदों दुलाराय बाथौ गौथुमनि जिथुनिखि जा दैदेनगिरि बिथांमोनखौ आं खावलायदों दुलाराय बाथौ गौथुमनि जा दौरि हान्जा जा फोसावगिरि हान्जा बिथांमोनखौ आं खावलायदों नोंथांमोनाबो जाहाथे जों बायदि नेपालाव फैनानै नेपालाव थानाय माखासे बड' मेत्सफोरा दिनै गावनि रावखौनो दिनै बावलांनो हमदों गावनि धर्म संस्कार दिनै बिथांमोननि गेजेराव गैलिया दा गतिके सम सम जाहाथे जोंनि फोसाव आफादजों बे थिनहरनानै नोंथांमोना नेपाल हादराव थानाय गोबां जिथु बर' फिसाफोरखौ जाहाथे बिथांमोना खौसे खालामनो थाखाय हाबाफारि लागोन आरो बेखौनो नोंथांमोनजों खावलायबाय लोगोसे दिनैनि हाबाफारियाव नै जोङो बैसागु जानोबो बिथांमोनखौ फोरोंदों जोंनि जिथुनाखि माजबानिफ्राय फैनाय जा बैसागु हान्जाया बिथांमोनखौ फोरोंदों दिनै गाजा गोमजायै बिथांमोननि बैसागु जानाव ओंखारदों गानै जोमै नैबे नेपाल हादरनि थानाय जिथुनाखि दा मेत्स समाजनि लोगोसे जोंनि बर' फिसाफोर बिथांमोना गाननाय जोमनाय गासैबो गारखानानै जों फैनाय लोगो लोगोनो जोंनो दख'ना माखासे लाबोनायखौ बिथांमोनखौ जों गानहोनानै बिथांमोना बेबायदि गाजा गोमजायै जोंनि बर' हिसाबै जों सिनायथि होदों रायजोफोर थ' जों रोजा रोजा साबायखर बावदों नोंथांमोनाबो जाहाथे मेसेजखौ नायनो बावनांगौ आरो नोंथांमोनाबो बिथांमोनखौ सेयार खालामनो बावनांगौ बेखौनो खावलायनानै दोनथ'बाय खुलुमबाय